खुलुमबाय। गिबियाव आंनि देरसिननो आंनि खुलुमनाय आरो आंनि लोगोफोरनो गोजोन हामलायथि, लोगोसे आंनि फंबाय आरो बिनानावफोरनिसिम आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। आंनि मुङा चरन बसुमतारी, गामि 12 नं महनपुर, पस्ट अफिस बिसमुरि, जिल्ला क'क्राझार। खन्थाइ बिबार हान्जानि अनलाइन खन्थाइ आवरायनाय बादायलायनायाव आंबो बाहागो लानाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा आंनि खन्थाइ आवरायनायाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोनहा आंखौ निमाहा होगोन। खन्थाइनि मुं गलामनि दुखु आरो खैफोद। खन्थाइनि मुं गलामनि दुखु आरो खैफोद। सोर मिथिगौ गलामनि दुखु? सोर साबेसेया नायबिजिरो गलामनि दाहाया बेसे गिलिर? सोर सोङो गलामनि मोदैया बेसेबां बेसेन दं? सोर नुयो दिनै गोरिब गुन्द्राया समजों बेसे भुगिनाङो? अख्रां नायदावब्लानो हाथरखि नुहुरनाय, सोर नायसनो दिनै गलामनि देरा? सिमब्रे सिमब्रा बारहुंखा, दैज्लां बोथोरनि जे जे अखा, बहा थानो बहा मानो हालाय हाफाय? गोजां बोथोरनि गुसु समाव जि गैया जोम गैया, बेसे खस्थ' बारहोहरो बे समखौ। आय' बेसे खस्थ' जिउखौ दैदेनो, जायसो गोबाय देरायाव थायो बिसोरसो मिथिसिगौ। दैज्लां बोथोराव अखा सिजा सिजा हाल एवनाय माइ गायनाय, माब्लाबा थिं थिं सान्दुं दुंजानाय, बेसे खस्थ' आबाद मावो आबादारियासो मिथिसिगौ। आबाद मावनानै जाग्रानि खोथाखौ दोनथ'बावदो, जायफोरहा गायग्रा गैया बिथा गैया, न' लुनो थाखायल' थि जखा, सानसे हाजिरा मावाब्लानो बोथिसे ओंखामनि थाखाय हालाय हाफाय। मेगन मोसेबना गोसोनि नोजोरजों खेबसे नायहर, बिथांमोनहा मा हालोदै जिउ खुंगासिनो दङ, बिथांमोनहा मा हालोदै रायजो जागासिनो दङ। लेखा रोङैनि थाखाय बे बुहुमाव साख्रि गैया, बेनि थाखाय बिथांमोनहा अरनबारियाव बन लायो, दंफां लायो, बेखौबो फरेस्ट आर्मि पुलिसा हमो। हाजिरा मुजिरा मावना जानोबो ओनसोलाव जेबो खामानि गैया, अब्ला गोरिब गुन्द्राया मा मावना जानो? जायनि जाहोनाव जोंनि लाइमोनफ्रा फरायनायखौ गारनानै गुबुन दाबसे रायजोआव, खायसेया हटेलाव थोरसि सुग्रा जाहैनो गोनां जादों, खायसेया गिलिर गिलिर बेसादखौ खर'आव रुजुनहैनो गोनां जादों। बिदिनो बायदि बायदि खामानियाव हाजिरा मावग्रा महरै जोंनि फरायसा लाइमोनफ्रा खामानि मावहैनो गोनां जादों। गेस गैया कुकार गैया, सिदोब सिदोब बन, जोंहां जोङाहां अरजों जिग' जिग' ओंखाम ओंख्रि संनाय, आय' बेसे दुखु नांथाव। जायफोरसो बेबायदि हालोदाव दं बिसोरसो मिथिसिगौ बेनि खस्थ'खौ। सलार गैया कारेन्ट गैया, मोले मोले बाथिनि सोरांजों लेखा फरायनाय, ओंखाम जानाय, ना जिबौ जिरादखौनो मोजां सिनायो, ना एम्फौ एनलाखौनो मोजां नुयो। आय' बेसे दुखु आरो खैफोद गोनां गलामनि रायजो जानाय। खन्थाइ बिबार हान्जानि अनलाइन खन्थाइ आवरायनायाव आंनि बाहागो लानाय जे खन्थाइ आवरायनाय, बे खन्थाइ आवरायनायखौ एसेखिनियावनो फोजोबनाय जाबाय।